심한 자 내가 그 하발하네 너희들의 심한 자야블라 내 동판 군자오네 태이는 곳 사자 아래는 보나이누가 배우는 지우 접나는 거 지우 접나가 멍 심한 자 내가 그 하발라가 날라야 하발라야블라 너희 지와 너만 나이누가 되네 내가 그 하발라는 심한 자야 라 사국이 사자야 라 사자야 너희들의 고나이 누가 멍 심한 자 하발라네 심한 자 너 심한 자야 고나이 누가 반다 마음 칸에 그 반다 아르마 칸에 보고 가 마을 매도 밥국정 가 마을 가 자바에 이발 होइले बे राजकुमारीखौ दैमा गाथोनाव मोनबोदों नाथाय बे राजकुमारीखौ दैमा गाथोनाव मोनबोनायाव नाथाय बे हाबा लानोनो सिमान जाया थेवबो महाराजाया बिहारि गदाय लानोनो हाबा लानो सिमान जागासिनो दं आयै सयथिबो अना खाला गिलु बालु बुगासिनो दं हाबा लानो सिमान जानो थोनगासिनो दं थैबाय सयथिबो हाया नांगौ साय खमसे खम नोङो बेखौ हाबा लानो सानाबाबो जासिगौमोन महाराजा जोबोद मिनाय जाबाय महाराजा नोंथाङा बेबादि दंफां खुन्थियाव खानानै नोंथाङा बेबादि बुनाया जोबोद अनाय जाबाय रायजोफोर आं हयले दरखार गैया रायजोफोर बेबादि अना खाना दंफां खुन्थियाव खाना बुनानै हाबा लानो सिखार जानो थोननाया जोबोद मिनाय जाबाय महाराजा छि महाराजा नों बेबादि खालामालासै बेखौ हगार हरबानो जाबायमोन महाराजा दे महाराजा नोंनि गोसोसै नों मा खालामो नोंनि गोसोसै आंथ' बान्दा मानसिया मा बुंनो नङा होमबा दे महाराजा बे नोंनि गोसोसै महाराजा नोंनि गोसोसै Papi Maharaja, aku onane ichbang saja daus. Aida alu cepai. Aku ichbang naikkan saja daus. Aida.